गेजेरनि आसिखौ सौबा मा जायो बेखौ देखायनो होनो सानबाय नोंथांमोना मोजाङै नोजोर हो फिउचाराव बे खामानि हैगोन आरो दा गेजेराव आसि थुयोब्ला मा जायो मोसाया मानो अरो दा बेखौ आं देखायनो होनो दा आङो गेजेरनि आसिखौ थुबाय बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दानिया बेखौ थुला गेजेरनि आसिखौ बाहायला आङो आङो गेजेरनि आसिखौ थुवाखै दा मा जायो गेजेरनि आसियाबो एसे नांनांगौमोन बेवहाय खिन्थु बेखौ मा खालामदों बेजोंनो नांगौ हरनानै बे आसि माहाजों थांनांगोन एसेल' टाच जागोन बेखौ आन्दाज मोनला आरो बे पियर बर' देंखोआव फैबाय बेबायदि